एबसुआ गावसोर सरकाराव थाफानायखाय बै पर्बत जरायाव जानाय जनसाधारन सुबुंफोरनि रायजो राजाफोरनि आन्दलनाव बाहागो लाफायाखिसै, बिथांमोनखौ मदद होफायाखिसै। नङामोनब्ला बिथांमोनानो दुलाराय बर' फरायसा आफादानो सिगांग्रो आन्दलनखौ खालामगौमोन होननानै बुंदों गुरजन मुसाहारि बिथाङा। बा बिपिएफनि कर्मि मावथि दैदेनगिरिफ्रा बे कम्पानिखौ लाबोनायमोनब्ला दुलाराय बर' फरायसा आफादानो बेनि हेंथायै सिगांग्रो आन्दलन खालामगौमोन होननानै बुंनाय खोथाखौ नोंथांमोना ससियेल मिडियाआव नुबाय। एपिसिसिनि आफादगिरि मानगोनां गुरजन मुसाहारि बिथांनि बुंनाय राव थारैनो सोमोनांथाव आरो बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों बयखौबो खावलायहरदों। बे समग्र बर' जाथिनि मोनसे इस्यु, जों ट्राइबेल माहारिनि इस्यु हिसाबै बयबो बावहाय बाहागो लानांगौ, बिथांमोननि जानानै बुंनांगौ, एसेबाबो बोलो मोनो होननानै बिथाङा ससियेल मिडियानि गेजेरजों खावलायहरदों। आरो प्रमद बर' बिथांखौबो बुंदों, जाय बिथाङा रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे आन्दलन खालामनाय सासे दैदेनगिरिया दिनै साननै सानथाम नेस्लाबा हस्लियाबानो रायजो राजानि सुख दुखु नेया हसिया बुख्रुब सुख्रुब पुलिस बाहायनानै दैलिक बिथांमोनखौ उपद्रब खालामनाय, बाय फर्स पुलिसनि गेजेरजों बुख्रुब बुख्राबबाबो अयथासार खालामनानैबाबो मानि होनाय, बे केरेक्टारखौ बयबो दिनै बर' समाजा, दिनै बयबो रायजो राजाफ्रा निन्दा होदों, बेखौ जों मिथिनो मोनो। स' दिनैनि भिडिअ'आव बेखौ लानानैनो सामाजिक भाबै नोंथांमोन रायजो राजा जिबि ब्लग फेमिलि एन्ड माय डियर फ्रेन्ड्स, बेखौ लानानै नोंथांमोनजों सावराय। स' हेल' एभ्रिवान, वान्स अगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ' नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों, लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां मोजां दं। जों बांसिन बर'फ्रा एग्रिकालसार बेस फेमिलि, एग्रिकालसारनि सायाव सोनारनानै जों थांना थायो। दा बे बोथोरा मा, बिसेसकरि जोंनि ओनसोलाव जों फ्राय बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव फ्रायानो मेसेङाव आबाद बानाया, दैज्लाङावनो जों आबाद बानायनानै माइ आरि गायनानै बोसोरसेनि जानायखौ बुथुमनानै लायो। दा बे सम दुहुम माइ गायफुनाय समावनो दिनै सामफ्रामबो पुलिस मिलिटारिजों नांनो थाखाय बर' आइजोफ्रा आरो हौवाफ्रा आरो इयुथफ्राबो ओंखारफानांगौब्ला न'खरखौ माबोरै जोथोन लानो, बोसोरसेमानि जानायखौ बबेनिफ्राय बोखांनो लानो, ओरैहाय न'खरखौ खेल लानो ना आबाद मावनो ना आन्दलनाव ओंखारनो, फारसेथिं गावनि मोन्थाया गोमानोसै, आन्दलनाव ओंखाराबाबो जाया, इयुननि प्रश्न दं, जेनेरेसन बाय जेनेरेसननि प्रश्न दं, रैखा खालामथारनांगौनि सार्थ'आव मावनाय दांनाय जानाय लोंनाय दोनथ'नानै ओंखारदों। बे रोखोम पानिशमेन्टखौ, बे रोखोम दुखु खस्थ'खौ प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि सिएम जानानै होआब्ला जागौमोन। आन्दलन खालामबाय जेला माबा मोनसे टकनि गेजेरजों बा माबा मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों, माबा मोनसे सावरायनाया जाफुङाखै, हय नंगौ, बेखौ बयबो गनायगोन, मोनफानि उनाव मोनफा मोनफानि उनाव मोनफा स्टेप बाय स्टेप जाहाथे सावरायनाया थाङो, बेबादि मोनसे रायजो राजाफोरखौ थानो हायै थासारि, सान हर उपद्रब थासारि, पुलिस मिलिटारि अयथासार खालामनायखौ खालामाब्ला मोजां जागौमोन, बन्द' खालामोब्ला। नाथाय जों दिनै बारानिफ्राय बारासो नुनो मोन्दों। मा मुहित दं बिथां प्रमद बर'आ, मा मतलब दं दिनै बर' रायजो राजाफोरखौ गाख्रेब गुख्रेब पुलिस बाहायनानै जबरदस्तियै गंग्लाय होनायाव प्रमद बर' बिथाङा मा मुलाम्फा नुहुरदों, जों साननो हायै रावबो गैला। रिमट कन्ट्रला सोर, बेखौबो जों रायजो राजाफ्रा मिथिसिगौ। रिमटखौ सोर बाहायगासिनो दं, बिथाङा आसाम गभर्नमेन्टजों हेमन्त बिश्व शर्माजों खोमा खेबजागासिनो दङ, नाथाय गावनिखौ फोजोबनानै लानाया बिराद गिदिर गोरोन्थि सार। दा बियो जाहैबाय मोनसे राजखान्थियारि फाख, बे राजखान्थिनि एंगेलजों बिथांमोना बायध'था हिसाबै मावबाय आरो बे बायध'था हिसाबै मावनायाव रायजो राजाफ्रा जा खस्थ' मोननांबाय, बेखौ 2025नि बिटिसि इलेक्सनाव रायजो राजाफ्रा बिनि फिननायखौ होगोन। रिजाल्टनि उनाव बिथांमोना बिनि फिननायखौ लागोन। दा बे राजनितिक फाख, नाथाय जोंहा मोनसे बिराद गिदिर बयजोंबो गनायजानाय सिनस्रि आफाद सात्र संगठन दङ, दुलाराय बर' फरायसा आफाद। गुबुन गुबुन समफोर बादि बा सिगांनि समफोराव जेरैहाय बर' हारिखौ रैखा खालामबोदोंमोन, सुख दुखआव मोदै फसरफा फैदोंमोन, बेंफा फैदोंमोन, नाथाय दिनै पर्बत जरायाव रायजो राजाफोरनि एथ' होख्रावसेयावबो बिथांमोननि सासेबो दैदेनगिरिखौ
दुखु खालामहैफानाय, मोदै सख'फानाय, रुटि गरसे बायनानै हैफानाय नुथाय जों नुनो मोनाखै। बरंस' बिथांमोना मदद हैग्राखौसो धमखि होबावदों। आरो प्रमद बर' बिथाङाबो लोगोसे बिथांनि माखासे दैदेनगिरि लोगोफ्राबो बेवहाय मदद होग्रा दैदेनगिरि माखासे समाज सेबक माखासे बिथांमोनखौ राजनितिकनि माखासे दैदेनगिरिफोरखौ दम होनायखौसो जों नुनो मोन्दों। दिनै गुबुन गुबुन राजनितिक दोलोखौ हास्थायाब्लाबो रायजो राजाया दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायजोनि आफाद हिसाबै हास्थायदोंमोन। नाथाय दिनै रिजाल्टखौ उल्थासो नुनो मोन्दों। हय बिथांमोननि साननाय हनाय बुजिनायाव गोरोन्थियानो जायाथों मानो, बिथांमोनाथ' बिराद खस्थ' मोन्दों, पुलिस मिलिटारिजों गाख्रेबहैदों। हय रायजो राजाफोरनिखौ गोरोन्थिखौ मानिनानै लाबाय दे, हमनानै लाबाय, अब्लाबोथ' दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि सुखु दुखुआव नुजाहैनांगौमोन आरो बिथांमोनखौ बे जेंनानिफ्राय बोखांबोनांगौमोन। मोनसे मोजां लेभेलाव लाबोनानै सावरायनानै बुजायनानै होनांगौमोन। नोंथांमोननिखौ गोथों राइट होननानै हमनानै लाबायब्लाबो राइट सकल कारनि रायजो राजाफोरनि थाखाय बिथांमोना गसंथाहैनांगौमोन। पुलिस मिलिटारिनि लाठि चार्ज बायदिसिना खस्थ' होनांनायनिफ्राय रायजो राजाफोरखौ बोखांबोनांगौमोन। बे रोखोमखौनो मावनो लाजिनाय बा मावनो गोसो गैयैया समग्र बर' जाथिनि थाखाय मा मेसेज फोरमायो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय? बेफोरबायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि उन्दुसोना थानाय बर' हारिनि बिमा माहारिनि रायजो राजानि दुखु खैफोदनि समाव उन्दुसोनानै थानाय केरेक्टारा दिनै मा फोरमायो बेखौ रायजो राजाफ्रा कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। भिडिअखौ सिगाङाव फोजोबबाय। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ।